खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय आङो गल्ड सकआवहाय फैदों नायनोसै बेयावहाय मा बायनाय जायो आरो माबायदि सनानि जिनिसफोर मोनो बेखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ दायो जोङो दिनैहाय फैदों सना बायनो थाखाय ओमफ्रायहाय नायनोसै मा कालेक्सन दङ नोंथांमोननोबो आं दिन्थिसै आरोना दायो मा कालेक्सन दङ फैदो दुबाइयावहाय गल्ड सकआ मोननै दङ ओमफ्रायहाय आङो दिनैहाय देरानि गल्ड सकआवहाय फैदों बेयावहाय बे लामानिफ्रायनो पुरा सनानिल' दखान गोजाखा आरोना बे एरियायावहाय मोजां दंखायो ने बैयावसो थांगोन जोङो बैयाव दामासाव गासिबो सना दखान गोजा गस्ला बायदिखौ जोंखौ गानहोनाय मोनबा मोजांमोन ना बेसे मोजां रब्रा सोरनोबा नांगौबा नै सना गिदिर नैलै जायनो नांगौ लाखादो नागिरहैनोसै मोजां सना नागिरहैनोसै फैदो Al Ramadan Sonani gosla anda जा मोजां दंखायोमोन ने आं बेखौ लानोसै आरोना नैबेखौ आं बेखौनो मोजां मोनदोंलै सिम्पोल ना आयौ जा गिदिरखा हनै लांनो हाजोबनाय मोनबा सनाखौ जा मोजां गाननो गस्लाया फिसाखौ लाबाय आं मोनसे फैसा गैया नालाय
नै नोंथांमोना सनानि गस्ला नुबाय बा जुवेलरि बेफोरबायदि नुबाय नै बेग नुदोंना नै सनानि बेग आयौ सोरबायदिया बेफोरखौ बायगोन देलाय सनानि बेग अ माय गुडनेस माने जुवेलरियाथ' दे जाबाय आसान खिरा बेफोरथ' जाबाय खिन्थु बेग अ माय गड ओमफ्राय नै दायो आङो नैबे माबा रिंसखौहाय जा मोजां नुदों आरोना फिंगार रिंखौहाय ओमफ्रायहाय बेयावहाय आङो मबे मोनसेखौ लानो जाबाय आंनि ब्रेसलेट आं जेखौ चुज खालामदों बेजोंनो सेम दंमोन आरोना आं बेखौनो लाबाय मा माखौ लाखो आं दा उनावहाय नोंथांमोननो मोजाङै डिटेल्सआवहाय खोन्थानानै होगोन gosla गाननोबा सोरबा सनानि गस्ला आयौ फैसायानो गैला ओमफ्राय मा बायनानै दा उन्दैखायसै फाय ओमफ्राय खाथियावनो गिफ्ट आइटेम्सनि बिदि श' पिसफोर दंमोन आरो स' बेखौहाय नायनानै लाबाय आङो सानैसोनो लाबाय बिराद बुंहरगासिनो दंमोन दुबाइनिफ्राय गिफ्ट लाबोफा होननानै लाबाय आरो फिसा फिसा गिफ्ट जा गिदिर गिदिर सनाफोर बायो दखानाव हाबनाय लोगो लोगोनो लाजिनानै थैनोसैमोन आङो सबसे खम दामि सबसे फिसा बुस्थुखौनो आंल'सो बायदो खोमा माने जायनि खाथियावनो जयो बेनो गोदोर गोदोर सना नायो भिडिअ खालामनानै लाजिलायलांदों आं मिथिबायना जि फिसा बुस्थु लानानै मालायफोरा जि गोदोर गोदोर आसान गोदोर गोदोर माला लाजोबदों फैसा थानायमोनबा आंबो लागोन सानसे नङा सानसे लागोन इस इदि होननायखाय ड्राइभारखौ नेगासिनो दायो जोङो जा बारहुंखा बारबाय नै आं दहाय बायनाया आलरामाइजाननिफ्राय बायदों आरोना स' बेयो जाहैबाय नै बियो ब्रेसलेटआ नैबे आरोना एसे खाथिनिफ्राय दिन्थिनोसै आङो जा मोजांसो ओंखारदों आरोना आं बिराद फसायदों नोंथांमोना फसायदोंना फसायाखै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय नैबेखौहाय एखे दा रिङाबो एखे डिजाइना नै बेजोंनो रिङाबो एखेखा एबार प्राइसखौ खोन्थानोसै आङो नैबे ब्रेसलेटआ लादों 2500 दिरहाम ओमफ्राय नैबेयो लादों 550 दिरहाम बे इन्डियान कारेन्सियावहाय नोंथांमोना कन्भार्ट खालामनानै लाबानो जाबाय नैबेखौ साना नायनो र' आंनि नाम्बारखौ लादो Tasty.